खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनिसिम बिटिसि सोरखारा साफायाव 5 लाख रांनि चेक राननानै होयो। सा 200 मुंख्लं नखरनि सुबुंनो बे अनसुंथाइखौ राननानै होयो। क'क्राझाराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव बानजायनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ अनसुंथाइ चेकफोरखौ राननानै होयो। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ नुजाथिनानै बिबुंथि लाखियो। दा UPPL हान्जानिनो मोनसे गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं काउन्सिलाव बिनिनो सासे सोद्रोमा जानानै आं बयखौबो खुलुमस्रांहरो जे नोंथांमोना गोसोआव दुखु दंब्लाबो दुखुफोरखौ बावनानै जे गावनि जि थांनानै थानांगौ एबा दिनै थांनानै थानाय फिसा फिसौफोरनि इयुनखौ नायहरनानै जोङो जोंनि दावहायाव जाहाथे आवगायलाङो आं बेखौनो हामलायहरो बयनोबो। जानानै थांबाय नंगौ जोंनि बर' नखराव नायोबा थांनाय बे गोलाव सम 1986 मायथाइनिफ्राय लानानै दासिमाव 30 बोसोर 33 बोसोर आरो 36 बोसोरसो थांबाय 36 बोसोर 37 बोसोरसो बे 37 बोसोरखौ नायोबा थांनाय 2020 मायथाइखौ माइनास खालामनानै 2 बोसोर दानख'नाय जायोबा 35 बोसोरसो सोमावसारनायनि मोनसे सम। 35 बोसोरसो सोमावसारनायाव जोंनि बर' नखरफ्राव सोरनिबा नङा सोरनिबा न'आव माबा नङा माबा खहा जादों। बे नङा जे सोरबा सासेयाल' खहा जादों। सोरनिबा न'आव सोरनिबा फिसाया गावथार जादों नाथाय सोरनिबा न'आव फिसा गावथार जायाखैबाबो न' सावजादों आरो सोरनिबा न'आव न' सावजायाखैबाबो बिसोरनि बिफा एबा फिसालाफ्रा सोरबाया पुलिसजों एरेस्ट खालामजानानै माने मास मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासो जेलाव थानांदों। दिनैसिमबो बिसोरनि केसआ जोबनानै थाङाखै। दा जोंनि हारिनि सोमावसारनायनि जे गिदिर थांखिखौ देरहासार खालामनांगौनि खाथिराव जों बयबो एफा नङा एफा सेक्रिफाइस खालामदों। रां रुफानि खहा जादों। गोदो गोदाय जोंनाव धनि मानसिबो गैयामोन सोमावसारनायखौ जाफुंसारहोनो। जायफ्रा हाल मावनानै जायो बे हाल मावनानै जाग्रा मानसिफ्राबो गावसोरनि हाल मावनानै मोननाय माइ दै फाननानै मोननाय रां रुफानिफ्रायनो 10-20 थाखा सान्दा खांलायलायनानै सोमावसारनायखौ जाफुंसारोमोन। दा बयहाबो मोनसे कन्ट्रिबिउसन दं। जोंहाबो आंनि नखराबो दं प्रमद बर'नि नखराबो दङ। जों बुङा बेफोरखौ जोंहा मा कन्ट्रिबिउसन जाबोदों। नाथाय जायफ्रा जिउ बावलांबाय बिसोरनिफ्राय देरसिन बिहोमा एबा बावसोमनाय मोनसे आयदायाव थानो हाया। आरो बिथांमोनखौ जोङो बे रां होनायजों जोंनि बिबानखौ जों जोब्बाय होननानै सानाखै। अराय सम जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिसोरखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय मान होलांबाय थागोन। आरो नोंथांमोनहाबो मोनसे बिथिङा जाहैबाय मा मुंख्लं नखरनि साफा साफा सुबुं बेखौ लानानै नोंथांमोना दुखुजों जिउ खाङालासिनो मोनसे देरगानायजों जिउ खांनांगौ। जे जोंनि नखरनि जोंनि फिसाया जिउ बावनायनि गेजेरजों दिनै बिटिआर जादों एबा बड'लेण्ड जादों एबा जोंनि रावा सिनायथि मोनदों। बेजोंनो मोनसे देरगानायजों जों मोनसे गोजोननायबो लानो हानांगौ। दा बयनोबो आंनि खुलुमनायखौ आं जासिहरबावबाय आरो थालांनाय जायफोर मुंख्लं नखरफोरनोबो जिखिनि प्राप्य बेखौ जोङो होनांगौनि जिखिनि प्रसिडिउरफोर एबा हाबाफारिफोर बेखौ मावलांनो थाखाय जों नाजालांबाय थागोन। बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ आं बाहाय फोजोबबाय। खुलुमबाय। मुंख्लं कमल दैमारिनि नखरनिफ्राय नुजाफैनो हानाय अनदेम दैमारि बिथांनो चेकखौ होनो थाखाय जोंनि बिटिसिनि मानगोनां मावफुं सोद्रोमा धर्म नारायण दास बिथांखौ आं खावलायबाय। दानिया जों हांख्रायनो लादों बाक्सा जिल्लानिफ्राय मुंख्लं मेला बर'नि नखरनिफ्राय बाबुराम ब्रह्म मुंख्लं बिस्ति बर'नि हाजदा सारखौ खावलायबाय।